खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब माबा मोनसे दाय मावफ्लांनो हागौ। खोथा बाथ्रा बुंसननायावनो गुबुनजों सावरायजागोन। गावखौ सामलायनाया नोंथांनि मोजां। वृष राशि। नखराव दुखु दाहा जागोन। माखासे जेंनाखौ लानानै नखराव गोजोननाय गैयै जागोन। दिनै दुखुजों समखौ बारहोनांगोन। मिथुन राशि। बिमा बिफाखौ लानानै गोसोआव दुखु मोनगोन। बिमानि सुखु गोजोन गैयैखौ नुनानै अनखांनाय फैगोन। सानब्लाबो आगोर मोनै जागोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथांनि हरखाब माबा मोनसे मोनफुंनो हागौ। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनो हागौ। सिंह राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव बेमार आजार नुजाथिनो हागौ। देहानि फारसे जोथोन लाखिनो सानगोन। कन्या राशि। नखराव असान्थि गोजोन गैयै जागोन। हा हुनि जेंनाखौ लानानै नखराव बेरेखा जालायगोन। नखराव गोरोबलायनाय नङा। तुला राशि। सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन। खामानियाव थुलुंगाखांनाय गोसोजों गोख्रै मावफुंनो हागोन। थार लोगोआ नोंखौ लामा दिन्थिगोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि फारसे गोबां साननाय फैगोन। फिसानि सोलोंथायाव गोसो होयैखौ जिंगासिगोन। नखरनि खोथा साननानै जिंगासिगोन। धनु राशि। गोसोआव दिनै आलादा साननाय फैगोन। हरखाब सोरखौबा मोजां मोनखुमागोन। जुलिनि फारसे गोसोआव गोबां खोथा सानखुमागोन। मकर राशि। माबा मोनसे दायनि थाखाय साजा मोननो हागौ। गावनि गोरोन्थिखौ नुसननाय नङा। थासारिखौ नायनानै सोलिनाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। गोसोआव मोजां साननाय फैगोन। नखरनि थाखाय गोबां रां बुथुमनो सानगोन। नखरनि आंखालखौ सुफुंनो फालांगियाव गोसो होथाबगोन। मीन राशि। गोसोआव साननाय खामानिखौ मावफुंनो लुबैगोन। गावनि गोसो बायदि सोलिनो सानगोन। थांखि लानाय खामानिखौ मावफुंजोबनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।